तामुलपुरनि सेसाफानि गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल रानदों। आसाम सरकारनिफ्राय थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो फरायसालिसिम थांलाय फैलायाव खालामनाय जेंना जानाय थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसालियावनो साइकेल राननाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। थिग बेबादिनो तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायनाय गासै 72 फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननाय हाबाफारि लादों। साइकेल राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों 52 नं तामुलपुर विधान सभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। लोगोसे साइकेल राननाय हाबाफारियाव बेखेवनानै होयो एमएलए जलेन दैमारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों 3 नं सोनाब कुमारीखाता बिसिडिसिनि चेयारमेन रुपेन राजा बर'जों लोगोसे फरायसालि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि देरहासार नार्जारिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना। सेसाफानि हाई स्कुलाव फरायसा थाखो 9नि फरायसाफोरनो जि साइकेल राननाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोनदों। दा आं बेखायनो आसाम सरकारनि बयनिख्रुइबो जोंनि मुंदांखासिन जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों जे फरायसा फरायसुलिफोरनि जि गोनांथार मोनसे जेंना बे जेंनाखौ दिनैहाय सुस्रांना होनायनि थाखाय। खारन साइकेल गैयैनि थाखाय गोबां फरायसाफ्रा दिनै फरायसालिनिफ्राय थाखो खथा एंगारनो गोनां जादों आरो दिनैहाय बेनि थाखाय दिनै साइकेल होनायनि गेजेरजों दिनै फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा थाखो खथायाव फैनो हादों। दा बियो जोबोर मोनसे मोजां बाख्नायथाव हाबाफारि। दा बेनि थाखाय आङो आसामनि मानगोनां CM बिथांखौ साबायखर बावदों। सेसाफानि गोजौ फरायसालियाव सेसाफानि बे हाई स्कुलाव फोरोंगिरिफोरनि जेंना दिनैहाय गोबां बोसोरनिफ्राय बेयाव सोलिबोगासिनो दङ। आं MLA जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय फोरोंगिरिनि जेंनाखौ जों मोनदांदों। आं आइस बिथांजों सावरायहरदों जे बेवहाय जोंहा गोनांथि बायदियै माखासे फोरोंगिरिफोरखौ जों थिसननायनि बेबस्था लानो थाखाय आरो आं BTRनि जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनिसिमबो जों रिपर्ट खालामगोन जे बेवहाय गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ आरो लोगोसे इनफ्रास्ट्राक्चार बेवहाय गोनांथि दङ। सेसाफानि हाई स्कुलाव जोंहा साइन्स लेब गैया, थोजासे क्लासरुम गैया आरो थाखो खथा आरो जोंहा थिं बे गोबां गोजाम जाबाय आरो थोजासे जोंनियाव डेस्क बेन्च बेवहाय जों थोजासे गैया होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखायनो आं जोंनि सरकारनिफ्राय बेफोर खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जों सावरायलायगोन आरो बेनि थाखाय आं थियारि दङ आरो थियारि हिसाबै निस्सय जों फैबाय थानाय समाव माखासे बिथिङाव बे फरायसालियाव जौगानाय रायजोफ्रा नुनो मोनगोन। जोंनि सेसाफानि हाई स्कुलाव आसाम सरकारनिफ्राय जि फ्रि बाइसाइकेल राननाय हाबाफारि बे राननाय हाबाफारिखौ जोंनि मानगोनां 58 नं तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां श्रीजुत जलेन दैमारिनि आखाइजों जों दिनै बेखेवबाय आरो राननानै होबाय। गासै जोंनि क्लास 9नि एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम मोननैबो लोगो नांनानै 76 खान साइकेलखौ जोङो दिनै राननो हाबाय आरो बे साइकेलखौ राननो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै आसाम सरकार आरो लोगोसे जोंनि 58 नं तामुलपुर समस्तिनि MLA मानगोनां जलेन दैमारि बिथांखौ जोंनि स्कुलनि थिंजायनिफ्राय साबायखर बावो। बिथाङा दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनायनि थाखाय। आरोबाव जोङो बे साइकेल मोननायखौ गोजोननायखौ आसाम सरकारनिसिम जोङो गोजोननायखौ बिथांमोननिसिम जोङो बावहरो आरो लोगोसे जोङो खावलायबावनो हास्थायबावदों जोंनि बे सेसाफानि गोजौ फरायसालियाव गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ। दासिम जोंनि फरायसालियाव 8 जन फोरोंगिरिनि जि पस्ट बे भेकेन्ट जानानै दङ। जोङो खावलायगोन थाबैनो बे भेकेन्ट पस्टखौ जाहाथे सुफुंनानै होयो आरो जोंनि बे फरायसालियाव जि नांगौफोर दङ जेरै नांगौ बायदि क्लासरुम गैया, नांगौ बायदि जोंनो अडिट'रियामफोर गैया, नांगौ बायदि जोंनो स्टुडेन्ट्सनि जि कमन रुम बेफोर गैया, जायनि थाखाय दा आधुनिक जि सोलोंथाइनि जि हाबाफारिफोर लादों गभर्नमेन्टआ बे हाबाफारिफ्राव जोङो
जेरैबायदि जोङो सोलोंथाइ होनो नांगौ फरायसाफोरनो बेफोरबायदि सोलोंथाइखौ जों होनो हायाखै आरो फरायसाफ्राबो बेफोरबायदि सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। बेनिखायनो जोङो मानगोनां जोंनि तामुलपुर समस्तिनि MLA नि गेजेरजों जोङो आसाम सरकारखौ खावलायनो सानदों जाहाथे थाबैनो बे गोनांथिफोरखौ सुफुंनानै जोंनि जि फरायसाफोरनो सोलोंथाइ होनो गोनां बे सोलोंथाइ होनो गोनांफोरखौ जाहाथे जोङो होनो हायो आरो फरायसाफ्रा जाहाथे मोजां सोलोंथाइखौ मोननो हायो बेखौनो जोङो खावलायगोन। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 0181 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।